महिलारिनि जय हाग्रामा महिलारिनि जय हाग्रामा महिलारिनि BPF जयनिं प्रग्राम लोगोफोर मानो होनना बुङोब्ला UPPनि जेसेबांबा सोद्रोमा दंमोन बिसोरो नै दा BPF आव फैनानै जयेन जाफैबाय। नोंथांमोना बे भिडिअनि गेजेरजों नुलांगोन। दासान्दि जयनिं प्रग्रामा जोबनो थाङाखै बा जोबथ'वाखै आरोना। UPPनि सोद्रोमाफोरा नै दा BPF आव जयनिं जाफैदों। नायलांबानो जाबाय भिडिअखौहाय जोबजासे नायबासो बुजिगोन आरोना।